लैथोआ फन हरबाय थादोंमोन मानो हरदोंमोनथाय सिखिरिनि मबाइलनिफ्रायनो खालायनो र' आंनावबो फैसायानो गैला हनै सिखिरिनि मबाइला बेयावनो दङ दानसोरांनि मा बियो बिसोर दानसोरांनि मेसेज सिखिरि आरो दानसोरांनि गेजेराव माबाफोर जेनेबा सोलिगासिनो नामा सिखिरि दानसोरांथ' मोजां मोनलाय नामा मेसेजफोरा माबोरैबा माथो गावबा गावसो गोसो आंलाय मा होनो मानो नायदों आंनि मबाइलखौ नोंलाय सोरनाव आंनि मबाइलखौ मानो नांदों सिखिरि माबा लैथोआ फन खालायबाय थादोंमोन आंनाव बेलेन्सबो गैया नालाय नोंनिफ्राय हरनो होननानै आङो खालायनो नायदोंमोन हर रावनिबो मबाइल बेबायदि सिङाव हर दादांसै जायखि फन खालाया आंनिल' मबाइल दं नामा फन खालायनो लैथोखौ आइनि मबाइलजों फन खालायनो हाया नामा आंहा मबाइलाव मा दङ मा गैया बेसे प्राइभेट बुस्थु थायो नोंहालाय सिङावहाय मानो नायनांगौ बेफोरखौलाय मा नुखो मा माखो मालायनि मबाइलफोरजों खालायनो थां आरो एसेबां इमारजेन्सि जाबोला लैथो आंखौ फन खालायखागौमोन नङा माने मानो खालायदोंमोन होननानै आं खेबसे ओरैनो खालायनो फैदोंमोन आरो गाज्रि मोननाङा दे नोङो आं जेबो नुवाखै नोंनि मबाइलाव नुनाय नुयैखौलाय मानो नांगौ आरो नों नुब्लाबोलाय नुदों होननानै बुंगोन नामा सिखिरि नों मानो आंखौ एसेबां रागा जोंग्रा जाखो आं मा दाय मावदों आंखौ मानो एसेबां सिया खालायो नोङो माबा दायनिगिरि बायदि खालायो खेबफ्रोमबो खोथाखौनो नों आंखौ गाज्रि रावै बुङो रागा बुङो आं मा दाय मावदों मानो गाज्रि मोनो नों आंखौ आगोलथ' नों बिदि नङामोन आंजों एसेबां अनलायनानै थायोमोन दा मानो बिदि जाखो नोङो आंखौ मानो सैया आङो मानो सैला मानोना आगोल आं नोंखौ सिनायामोन नोंखौ लोखिसो होननानै सानोमोन आं मोजां सानोमोन नाथाय नोङो लोखि नङा नोंसिनि आनैयादि बुङोमोन नोंजों जाय थाफायो बेनो गाज्रि जाफायो होननानै नोंनि आनैया नोंखौ थारखौनो बुङोमोन आंनि सिगाङावबो थारखौनो बुङोमोन नाथाय आंसो नोंसिनि आनैखौ रागा जोंनानै जानला मोनला बुङोमोन नाथाय नोंसो आनैया थारानो नोंजों जाय थाफायो बेनो गाज्रिसो जाफायो आदा गुथाला नोंजों लाब कानेक्सन जानानैनो नोंजों मोजां मोनलायनानैनो दिनै नुद' न'आवनो फैनो रोङाखै बेफोरनि गासैबो जाहोना नोंनो रावबो नङा आरो नोंखौल' बयबो मोजां होननानै सानो आरो नोङो सेंग्रा फासायनायाव माहिरसोखा जायखौबो नोङो गावनि जालाव फासायनो नागिरो सेंग्राफोरखौ मा नों एसेबां गिदिर गाज्रि खोथा बुंदों आंनि बागै नों आंनि बागै एसेबां गाज्रि सानो नोङो सिखिरि आं सोर सेंग्राखौ फासायखौ सोर सेंग्राखौ आङो गुलि सोरखौ फासायदों आङो मोनथिनाय बे मोनथिबायदि खालायो सोरनि खोथा बुंदों नोङो बुंलाय सिखिरि सोर सेंग्रा दिनै सोर सेंग्राजों आं बेबायदि खालायदों सोर नों गावनि बिबाजैनि बागैनो एसेबां गाज्रि सानो आं नोंनि बिबाजैसो सोरबा गुबुन नामा मानि बिबाजै नोंलाय मानि बिबाजै जेबो बिबाजै नङा दासिमबो बिबाजैखौनो जानो हायासै नोङो मानि एसे रागा नों नोंनि मबाइलखौ दांदों मायबा खारनाव नों मायबा नुजानो गिदों बे जाबाय नोंनि मबाइलखौ आं दांदों आंनिनो गोरोन्थिमोन दांबाय बेनिफ्राय मबाइलनि अनगायै नों बेफोरखौ मानो बुंदों आंनि गोरोन्थि दे नोंनि मबाइलखौ दांनामोन नों मायबा नुजानो गिदों मायबा प्राइभेट मा दङ मा मायो आं नोंनि मबाइलाव जेबो नायखायाखैबो आरो नुदोंब्लाबो नुवाखैबाबो नोंनि मबाइल आं मा खालायनो आं जास्ट दसेनि थाखाय आङो सिखिरिखौ फन खालायनो होननानै दांदोंमोनल'सो नों बे खोथायावनो एसेबां गाज्रि मोननांगौ जाबाय आरो नोंबोलाय माथो आंनि मबाइलखौ दाङोमोन आं माथो जेबोखौनो बुङा माबा दाङायालाय नोंनि मबाइलखौलाय नोंनि खोथाया गुबुन आंनि खोथाया गुबुन आरो नोंनि मालानि मबाइल बेलाय आदाया होनाय मबाइलसो बियो नोंनि मबाइल नङा मबाइल दांदों गाज्रि मोनदों बुं नाथाय बेबायदि केरेक्टारनि बागै बुंनो मोना आंनि केरेक्टारा गाज्रि आं बेबायदि मा खोथा बुङो नोङो आंनि खुगा आंनि गोसो आं जा गोसो बेखौनो बुंगोन खोथा बुंनो थाखाय नोंनि पारमिसन लागोन नामा आं सिखिरि माने एसेबां गाज्रि मोनबा जाखो नोङो आंखौ बुंनाय सिखिरि माने दे एसेबां खाब्रां राव बुङो माखौ दे एसेबां गाज्रि मोनग्रा जाखो आंखौ माखौ लानानै दाखालि बावैसो मोजांमोन मानसिया हरखाबनो सोलायथारबाय आं मोनसे खोथा माबा खालायदों र' बे दानसोराङा फैनायनिफ्रायनो बियो आंखौ सैया खालायग्रा जादों मा सोलिबाय दङ बिनि गोसोआव आगोलथ' बेफोरबायदि जेबोखौनो बुङामोन बियो आंजों मोजां गोरोबलायनासो थायोमोन दानसोरां फैनायनिफ्रायनो माबा आंखौ सैया खालायग्रा जाबाय बियो माबा साननानै लादों गोसोआव बिसो मिथिसिगौ आरो दिनैसिम बे न'खराव आंखौ रावबो बेबायदि बुङानो बयबो न'नि बायदिनो गावनि फिसा बायदिनो अनो नाथाय बे सिखिरिया मा जाखो आंनि बागै गाज्रियैनो सोरबा खोमा बुंहोदों बेखौ बेनिखायनो बेयो आंनि बागै बेबायदि सानग्रा जाबाय आरो आङो बे दानसोरांखौबो मोजां होननासो सानदोंमोन नाथाय लासैनो गाज्रि आखलफोरखौसो मिथिबाय थादों आङो लासैनो मिन्थिहादों र' बियो मानसिया माबायदि मोजां नङा बायदि मोनदों आं बिखौ बे दानसोरांनि खोथाफोरखौ मिन्थिना जानांगोन र' बियो अबेनि फैदों मा मानसि मानो फैदों हरखाबनो जोंफोरनि न'आव फैनानै बेफोरबायदि थाफैदोंबो बियो आंथ' मोजाङानो सानदोंमोन दिनै नाथाय बिनि आखलफोरा जों जेरैबायदि सानदों बेबायदि नङा सिरि डेन्जार मानसि बियो दानसोराङा
मोजां खालायासै नोंसोर बेनि खिथेर लागोन आंखौ बेबायदि जेलाव दोननानै फिसा खोथानि थाखाय दिम्पोल नोंखौथ' गारखाया आङो जास्ट आंखौ बे जेलनिफ्राय गनोल' हो नोंखौ डाइरेक्ट सोरगोआव एंगारहराबा आंनि मुङा जुगामि नङा आंखौ बेबायदि आलाय सिलाय खालायनाया आंखौ हस्पिटालनिफ्राय लाबोनानै आंखौ जेलाव दोनदों नोंसोरो बियो आंनि साननायनिख्रुइ मा खालायनो आरो बे सैमा डाक्टारा बियो आंखौ थगायनानै बिनि थाखाय आं दिनै जेलाव फैनांगौ जाबाय बे डाक्टारखौबो गारा आङो बिखौबो बुथारगोन आं बे डाक्टारनि नंखाय खोथाखौ लानानैनो आङो फिसाला जागोन होननानै सिमां सुजुयै गाख्राव बयनिबो सिगाङाव दिनै बेबायदि हमजाबाय मिथियाखैमोन आं बेबायदि जागोन होननानै नङा गथ'आथ' आंना फिसालायानो जादोंमोन बे डाक्टारा नंखाय मानो बुंनो आंनिफ्राय एसेबां हाजार फैसा लादोंमोन आंनिफ्राय 50,000 फैसा लादों बियो डाक्टारा आंखौ थगायाखै बिसोरनो मायबा मायबि खालायदों आंनिबा बे दिम्पोलानो मायबा मायबि खालायदों बियो मेगन सानानै मायबा मायबि खालायदों आंखौ फिसाला जागोन होननानै मोनथिनायखाय बियो गावा धोन सम्पतिखौ न'आव थानो मोननाय नङा होननानै धोन सम्पतिया फिसाला जाब्लाय फिसालानि न'आव जागोन ना बिनिखायनो बियो फिसाला जागोन होनना मोनथिनायखाय बियो बे डाक्टारजों बे जेराव आंहा गथ' जोनोम जादोंमोन बे हस्पिटालनि डाक्टारफोरजों रायज्लायनानै बे गथ'खौ सोलायनानै दोन बेफोर गासिबो खामानिफोरा बे दिम्पोलनि गोजा आं मोनथिबाय दासो मोजाङै बुजिबाय आङो बेबायदिनो खालायदों बियो दिम्पोला डक्टरजों लोगो नांनानै आंनि गथ'खौ सोलायदों बेनिफ्राय बे हिन्जावसा गुबुननि गथ'खौ आंनो होफैदों बिदिनो बेनो थार बेबायदिनो खालायदों आं बुजिबाय बेबायदिनो खालायदों आं बै समाव दिम्पोलखौ होननानै सानखायाखैमोन बुजिस'नो हायाखैमोन आङो दिम्पोल नों बिनि साजाखौ मोनथारगोन जायखिजाया आं बे जेलनिफ्राय माब्ला गनो हागोन बेखौसो नायदों आं आरो बे हिन्जावसा गथ' पापिया बेसो आंनि न'आव दंहैना आंनि फिसालानि जायगायाव नोंखौबो र' थांगासिनो आंखौ जेलनिफ्राय गनोल' हो थांनानैनो आं नोंसोर सानैखौ गारखाया ओइ बिमा ओइ देलाय एसे खिसिरि माबा मिक्स खालायनानै संनानै हरलाय खिसारि नोंहालाय माब्लानि खिसारि जानाय जाखो आंनि थाखाय नङालै बै जांग्रावासो अन्थाव बाथावनो बे आं थांदोंमोन ना बै खिसारि जानो लुबैदोंनो एसे मिक्स भेजिटेबल लागायनानै गाजर गुजार माबि मटरफोर होनानै एसे खिसारि जानो लुबैदोंनो बेसेराया न'आवबो रावबो गैया संना होग्रा आलाय सिलाय मानसिया बेमार जाना गोलैना थाबाय आंबो बे जांग्रावखौ नायनो थांनो होननानै थांनोनो मोनाखै र' गथ'आ लिभारानो गाज्रि जाबायनो औ आयै माब्लाबा नायनो थांनांगौ नायना फैनांगौ मोजां मोनो एसे बेमारि मानसि दालाय डाक्टारा मा बुंदों हामथारला होमबा जांग्रावा जेनेबा लिभारानो गाज्रि जाजोब्बाय नामा बेना बिदिनोथ' गाज्रि जाबायानो होननानै बुंजासिगोन आरो आयो गथ'आलाय सिलायनो दा बेनिफ्राय बेफोरबायदि मानसिया बे खिसारि जानो हागोन जायो एसे एला माबाफोर लुबैबा दा सानबेसेथ' थांना थाबावगोन जानो गोसो जादों नालाय एसे जाथोंसै संना हरगोन दे आङो थावफोरखौथ' बारा होनाङा खोमा एसेल' होजागोन ना थावा औ एसे ओरैनो नियमखिनिखौल' ओरैनो एसेल' होबानो जाबाय बे जांग्रावाबो बेबायदि जाथारगोन होननानै सानाखैमोनहाय आङो बे हिनजावाथ' बेखौ गारना थांबायानो मालाय हौवाजों बेनिफ्राय फिसाजोखौबो एथ' फेदेरबाय फोलावबाय माबाबाय बे फिसाजोआबो हाबा जाना थांना सोरबा सेंग्राजों खारफालांबाय दा बिफाखौनो खेबसेबो नायनो फैला होमबा बियो मोनथिला माबायदि फिसा बिफोरो माथो बेबायदि एथ'थ' बिजिना बिफाया थैनो गोनां बे एसे माबा मानसिफोरखौ नायनो लुबैयो हारसिं दङ सानसेबाबोथ' खेबसे नायनो फैजायो फैया मानो फैयाथाय गथ'फोराबा दाना मानो बेबायदि जालांखो बिमा बिफाखौ सिनायनो नागिरा गावबा गावनिखौल' सानो
दा बे बोराय बिफाखौ खेबसेथ' नायनो फैनांगौना बेमाराव गोग्लैना दङ खारफालांबाय खोनाथ'खादों बेबायदि आरो बिहा जांग्राथ' जेबोआनो माबाखायाखै बुंखायाखै फैनो हाया बियो खेबसे नायनो थानो खावलायजों सोबानासो होनो लुगैयो आं बेफोरबायदि गथ'फोरखौ बिमा बिफाखौ सिनाया खोब मानसिफोरा बुङो माथो हौवानि फिसाया जाहोआ हिनजावनि फिसायासो जाहोयो होननानै दालाय माथो हौवानि फिसायाबो बेनो हिनजावनि फिसायाबो बेनो संसार जानायनि उनाव बे बिमा बिफाफोरखौ सिनाया फिसाजोफोराबो हाबा जाना फ्रद ओंखारलांबाय हाबा हरबाय बिनिफ्राय हाबा जाखांनायनि उनाव गावनि गथ' गथाय जानायनि उनावबो बिमा बिफाखौ सिनायलानो नायनोबो फैया नोङो थैनो गोनाङाव नोङो नायनो नागिरबाबो गाख्रबाबो मोनला नोङो फिसानि मोखांखौ नायनो मोना नोङो हे भगबान इसोरनि अननायाव आंहा फिसाया खाथि मोखाङावनो दंहाय आंहा बेसेबा भाग्यबती भाग्यबान होनना बुंना लानांगोन आंहा गथ' गथाय फिसौफोरा मेगन मोखाङावनो दङ औ हाजार बिजिबाबो खामानि थाब्लाबो गावनि जोनोम होनाय बिमा बिफाखौनो नायनो फैयाबा बेलाय मा जागोन गावबो सानसे समाव बेबायदिनो जागोन गावखौबो नायनाय नङा नङा माथो बे खरसा पातिथ' होनो हाखाया फैसाखौथ' नायनो हाखाया बेमार आजारखौथ' नायहोनो हाखाया बे फिसाजोआ बे खेबसे बिफाखौ नायनो फैनो हाया बियो जांग्राखौ अन्थाव बाथावनो गोग्लैना दङ बिसिनायाव खेबसे नायनो फैनो हाया बियो थैनो गोनाङाव बेफोरबायदि गथ'फोरखौ खांस्लायस्लाय खाङियानो मोजांमोन माथो बुंबावनो फन खालायदोंमोननो जांग्रावा जेन फन खालायनो होदोंमोननो आरो फैनो हायानो मायबा बिजिनो स्कुलाव गथ' स्कुलाव होयो गथ' स्कुलाव होनांगौ मायबा टिउसन दङ बेफोरखौसो होनबाय थादोंनो सयथिनिबो बिफाया थैहां थैहां बिसिनायाव गोग्लैना दङ बे गथ'नि स्कुलासो बांद्राय जाबाय गथ'नि टिउसनासो बांद्राय जाबाय सानसे स्कुलानो सुटि थांबाय दे सानसे टिउसनानो सुटि थांबाय दे माथो जाखौ बेखिनिखौनो गावनि फिसायासो दा देरबाय गावखौदि बिफाया फेदेरदो फोलावबाय फरायहोबाय बेखौ बावगारबाय ओमफ्राय दा गावनि फिसायासो बांद्राय जाबाय दा गावनि फिसानि स्कुल टिउसनासो बांद्राय जाबाय है बेबायदि मानसिया गावसोराबो देनां बेबायदि खालाय जागोनहाय फिसाया स्कुल दङ मायबा दङ गावनि फिसानि बिजि माबा देखायनानै बिमा बिफाखौ नायफैयो मानसिफोरा गावसोरबो सानसे समाव बेबायदिनो खालाय जागोनहाय माबायदि फिसाला फिसाजोफोरा साला गावनि हिनजाव जनायनि उनाव गावहा गथ' गथाय जानायनि उनाव बिमा बिफाखौ बावगारोआनो जेन गावसोरासो फिसा फिसौ फेदेरदों जों जेन फेदेराखैमोनानो गावसोरनि खामानियासो बांसिन जायो आंथ' दाबायदियाव मोनबा बेखौ हाजारथा खोथासो खोनासंहरगौमोन थानो खेबसे खोमायावसो लागायनानै लुगैयो आं बेबायदि फिसाफोरखौ माथो होनबावनो दा बिफानि फारसे अननायानो गैलाना मासो बेबायदिनो बुंनांसिगोन आरो दैखौनो लोंबाबो अहाला माथोलै गरमा ओइ हनै जखौ मा बोथोर लांखौ मा बेंगा हौवा खोनाया नामा जखौलाय मानो टिबुल सानिफ्राय बोथोर लांदों टिबुला हामा जाया नामा मा बाथ्रा बुंबाय थायोलै बे सासे हिनजावालाय हाजोआवबा गोजानाव दङ बोथोरना लाबोदों माथो जाखौ दै लोंनो नागिरदों बेखौनोथ' बुंदों जखौ मानो टिबुल सानिफ्राय बोथोर लांदों टिबुला गाज्रि जाया नामा गाज्रि जाया दागि जागोन नोंसा बिमा बिफाया होनाय बायदि मोनदों नामा बे टिबुल दाइनखौ आंनि बिमा बिफायासो हरदों हाबायाव ओइ जाम्बि हामा जायो नामा बेबायदि मानो जाया हामा जायो बुस्थुफोरखौ मोजाङै लाखिबासो मोजाङै थागोन मिथिबाय बेबायदि जग बोथोरलाय मायबा बोथोरलाय बेबायदि बोथोरबा टिबुला बे दोलाया नामा आंनि हाबायाव हरनायसो आंनि बिमा बिफाया हरनाय बुस्थुफोरखौ अना नोङो गावनि जानायबालाय बेसेबा अनसि लाखिगौमोन ओइ बेबो मोनसे खोथा जाबाय नामा बुस्थुफोरालाय बे बाहायबालाय बोराय जालांबालाय गाज्रि जाखागोन एसे मा गाज्रि जागोन बेलाय मा गाज्रि जागोन नों मोजाङै नायनांगोन मोजाङै बाहायनांगोन होमब्लासो गाज्रि जानाय नङा नोंसा नोंफानिफ्रायलाय मा होदों आंलाय नों मा दङ नोंसा नोंफानिफ्राय मा दंमोन न'आव जेबोआनो गैयामोन माथो नोङो जेथे साख्रिखौ मोनाखैसो नङाब्ला भिखारिसोमोन नोंसा बिमा बिफाया जोंहादि दंखायोमोनसो आंनो बिमा बिफाया फालें सियार डाइनिं हरखाजोबदों नोंहालाय मा होदों आंनो जेबोखौनो गैखाया नोंहा ओरैनो मुङावल'सो मास्टर मोनजाबाय थादों मायबा होदों नोंहा बिसिना गंसे दङ नोंहा बक्स फालें दङ जेबोआनो गैया माथो मालायफोरा बक्स फालें दङ डाइनिं टेबोल दङ गिदिर सफा दङ सेट दङ नोंहालाय मायबा दङ बिसिनायाबो जोंहा बिमा बिफाया हरनाय टिबुलाबो जोंहा बिमा बिफाया हरनाय गासिबो माथो जोंहासो हरजोबनाय नोंहालाय मा होदों सान्दुं गोसाफोराव बखिबाय थायोलै बे हिनजावा खर'आलाय गुदुं जायोना जायालै नोंना आरो बेफोर बाथ्राखौ जानला मोनला बाथ्राफोरा माबायदि फैयो नोंनि खर' मेलेमफ्राव एसेबां बेफोरबायदि खोथाफोरा माबायदि साननो हायो नोङो एसेबां नाङा फाङा खोथाफोरखौ सानलाबायनो हायोलै बे मानसिया देनजार मानसिलै बे साला दैखौबो लोंनो मोनला दंखलनिखौ लोंनोसै आं नोंखौ माबा दैखौ लोंनाङा होनना बुंदों आरो आङो दैखौ लोंनाङा होनदों आरो
नोङो बोथोरनासो लाबोनो गानदों आङो जगफोरखौ बेबायदि टिबुला गाज्रि जागोन होननानै दालाय अबाव थांनो नागिरदों दैया लोंनो हाया नामा लोंसो नोंनो फुदुं लोंबाय था बे टिबुलखौनो मायबा होनबाबो गाज्रि लासि मोनो नोंखौ बुंबा लासि मोनो आं बेसे अननानै लाखियोबो टेबुलखौ पियर टेबुलसोखा बियो जोंहा आइ बाबाया हरनाया बेसेबा पियर सिगुन दंफांनिसो गाज्रि जानो नागिरखाया एखे जौसे बोसोर थांहोगोन आं बे टेबुलखौ बायहोआ आङो बेसे मोजां गावसाथ' दा दंफां फांसे गैया मायबा मोनसे बुस्थु बानायनो होननोबो मायबा बानायनो बेन्सानो बानायनो सियारानो बानायनो बे बैसांखौनो बानायनो होननानै दंफां फांसे गैया जोंहा बिमा बिफाया दंफां थानायखायसो सिगुन दंफां बेसेबा गिदिर थानायखायसो बेखौ हरनो हाबाय आरामसे आजादिनो दा बेफोरखौ बानायनो गोनांबा 50,000 60,000 नांगोन दा बे बानायनो होग्राफोराव बानायबा एम्फौसो जाग्रोजोबगोन दा टेबुल गंसे अर्डार होबाबो साननैसोनि उनावनो लाबोबा एम्फौ दैलेजोबो एम्फौखा जाजोबो टेबुला जा सियारानो जा नोंलाय मानो एम्फाखौ बुजिनो खर'आव जेबो गैया जाबोरो हौवा सान्दुं गोसाफ्राव बखि आंहासो बोलोफोरा थांगारबाय जांग्राव ओइ जांग्राव नै आं सफैबाय र' उन्दुना दं नामा नै सफैबाय र' आङो र' ओइ जांग्राव ओइ उन्दुबाय नामा नों मानसिया दे सिखारद' नै लाबोबाय आंहा गोथाव खिसारिया संना रादाय फै लाबोबाय नोङो खिसारिखौ औ लाबोबाय दे फै जादो रादाय रावखौबो खस्थ' होआखैबाबो नोंखौ गोबां खस्थ' होथारबायलै रादाय गावनि होनना बुंनो नोंल'सो दंथारोसै आंहा रादाय नों नङाब्ला थैनो गोनाङावबो बे लुबैनायखौबो मोनजानाय नङामोन खोमा रावबोआनो गैला आंहा नोंसो आंजों नांथाबना दङ नोंसो आंनि थार लोगो दे गोबां फैसा गारबाय नों आंनि थाखाय बेमारावबो नोंल'सो नायो मुलिनिफ्राय जानायनिफ्राय बेसे नायबावनो रादाय आं थैथांसिगौमोन दे मुक्ति मोनब्लासो नोंबो मुक्ति मोनसिगोन आं थैब्लासो नोंबो सान्थि जासिगोन रादाय थै जाम्बा बेबायदि बुंनो हामा एसेबां थाब थैयो नामा सेंग्रायैनो दोङो थैया थैनो जायाखै नोङो ओरैनो लोमजादों बेमार जादों आरो बेफोरलाय मा एसे एला लिभारफोरा गाज्रि जाखायो हामगोनब्रा नों टेनसन लानाङा दा नों मोजाङै मुलिखौ जानांगौ आरो बेफोरखौ नांगौ बुस्थुफोरखौ जानांगौ खालि नोङो लोंनायखौल' गारा बे नों लोंनायखौ गाराबा मोजां जानाय नङा खिन्थु लिभारा नोङो लोंनायखौसो लोंबाय थायो मा खालायनो रादाय बे संसाराव रावनिबो अननायखौनो मोनासै आङो हिन्जावनिबो अननाय मोनासै फिसा फिसौनिबो अननाय मोनासै रावनिबो अननाय मोनासै बेबायदिनो थैनांसिगोन आं हासुखान्दा जानानै रादाय नोंल'सो दङ आंखौ अनग्रा बे संसाराव आरो रावबो गैला रादाय दे जाम्बा दानो थैयाब्रा मा हास'खान्दा जानो नै जों बेरायनो थांनो दंबावसो दिल्लीयाव ताजमहल नायनो थांदोङो कुतुब मिनार नायनो थांदोङो बेफोराव थांनो होननाया जोंना जाफुङासैयानो माथो मोजां जानांगोन नोंना बेमारा बेफोराव बेरायनो थांनांगोनथ' बोरायाखैथ' जोंफोरो दाबो सेंग्रायैनो दङ थै आं दंफायोना नोंजों मानो टेनसन लादो नोंनो मुलि नांगौ जानाय नांगौ आं होफैबाय थागोन ना खालि नोङो मुलिखौल' मोजां जाबाय था बेसे नायबावनो रादाय नों आंखौ नोंबो सानसे समाव बालांगोन थै मा बुंबाय थायो बेफोरखौ मा बानो आरो मा बेफोरखौ बुंबाय थानाङाब्रा जोंफोर उन्दै समनिनो लोगो स्कुलाव थाङोमोन जोंफोरो LP स्कुलाव थांनाय समनिफ्रायनो जोंफोर लोगो दिनैसिमबो जोंफोर लोगो थैजासिम लोगो जाना थागोन बेबायदि जेबो जाया नोंबो जेबो जाया आंबो जेबो जाया जों अराय सम ज'यैनो थागोन मिथिबायना नायलायलायनानै अनलायलायनानै जोंफोर नों आंनि आं नोंनि नों आरो रावबो न'नि मानसि गैया मा आं दंना जोंहा न'नि मानसि दङ लागिबा जोंहानावथ' नोंखौ जोंहानाव लानानै थांगोन होनना बुंदों आं नोंसो थाङा जों अराय समनि थाखाय लोगो आं जेब्लासिम थांनानै दङ आं जेब्लासिम हायो अब्लासिम आं नोंखौ नायगोन रावबो नायाबाबो आं दङ आं मोनथिगौ र' रादाय नों आंखौ नायगोन होननानै नाथाय आंनो सुखुलाना रादाय नोंखौ खस्थ' होबाय थानाय जायो रादाय दिस्टार्बनो दे बेफोरखौ बुंबाय थानांला नै खिसारिया गुसु जाजोब्बाय नोंसा बाजैया खथ' गोथाव संना हरदो जाजोबनांगोन खिन्थु नों बेखौ खुरैसेखौ जाजोबनांगोन
देनाय नायनि जानो हायोना हाया बाजैया गोथाव संखायो दिनै एसे जानाय नायनो दे दे जा मा एसे गासैखौबो नोंनो लाबोदों दौना होनांगोन नामा नों सामस नांगौ नाङा दे दौनाङा आं गावनो जागोन दे आखाइजोंनो दे होमबालाय र' नो जा आं दैखौ लाना फैनि दै गुदुं लोङो नामा नोङो न'आवथ' गेसबो गैया खोमा नोंहा गेसआनोथ' सरकारनिफ्राय मोननाया जोब्बायलै र' आं दाहाय मोनसे लाना फैगोन र' जोंहानाव सिलिन्डार गंथामानो दङ नोंनो गंसे लाना फैगोन र' दालाय होमबा दै गुसु गुसु लोंनांसिगोन माथो जागोन दे जेबो नङा गुसुखौनो लोंगोन र' होमबा र' लायनि आं बे साननैसो सान्दुङानो बांद्राय दुंथारदों हाया हायासो मोनथारबाय आं पिपलि गारियाबो फैला माथो गंसेबो बेलाय माथो दानसोरांसो खोमा औ दानसोराङानो आं दाखालि बावैबो सासे सिख्लाजों बेखौ माबा स्कुटियाव सिथाबलायनानै जिरायना थांनाय नुदोंमोन दिनै आरो बे गुबुन सासे सिख्ला बे दानसोरांनि आखला मोजां नंमारा नों बायदि समायना सिख्ला नुफेराखैयानो आङो नंगौ नामा आं समायनाखा औ बिराद समायनाखा नोङो नाथाय माथोआसो एसे गिदिर आरोना थेवबो अरजाया माथोआलाय मा महरासो आरो बडियासो इस माखौबा नुबायना माबायदि सिथाब सिथाब माबोरै रायज्लायथारदों मेगन नायज्लाय नायज्लाय मिनि मिनि बेखौनो आरो सिखिरिया आंखौसो गाज्रि मोनसियो दानसोरांनि मायबा खोथा बुंबोला दानसोराङा मोजां नंमारा बियो मानसिया सिखिरिया बेखौनो मोजां मोनसोयो दा बेफोर खोथाखौ खोन्थाब्ला आंखौ फोथायनायबो नङा बियो आरो आं जे सिखिरिनि मबाइलाव दानसोरांनि मेसेज नुदोंमोन बेफोर मेसेजआथ' माबोरैबा मेसेजसो बेफोरबायदि मेसेज मोजां मोनलायनाय बायदि मानसिफोरासो हरलायो सिखिरिजों दानसोरांजों मोजां मोनलायमारो नामा होनबा जुदि सिखिरिजों दानसोरांजों मोजां मोनलायो दानसोराङालाय होनबालाय माथो गुबुन सिख्लाफोरजों गिदिंथिंबाय थायो दाखालि बावै गुबुन सिख्ला आरो दिनैबो गुबुन सिख्ला आरो ओजों न'आव सिखिरि बेयो मोजां मानसि नंखाया नाथाय आं जुदि न'आव सोरनिबा सिगाङाव खोन्थायोबो आंखौ रावबो फोथायनायानो नङा सिखिरियाथ' फोथायखानाय नङा आंखौ मानसियानो अबेनि मार बियो दानसोराङा आरो जोंनाव माबायदि फैखो बियो बेफोरखौसो नांगौमोन आंनो अबेनि मानसि मोनथिलाबो दा खाथि खालानिबाबो सोरबा सिनायगौमोन बेखौ खाथिनिबो नङा बियो अबेबा गोजाननिसो खोमा बियो नैबे सिखाव गुन्दा दाखुफोरसो नामा बेबायदि मानसिफोरनि न'खरखौ सायख' सायख' थायो जोंहाखौ थगाय थसि खालायनानैसो थादों बायदि मोन्दों र' आं बाबाजों रायज्लायनांगोन र' बेथ' बाबानि दखानाव खामानि मावनो होननानैसो थादोंमोन नाथाय बेथ' दखानाव खामानि मावनाया खम बेरायनायसो बारा माथो ओरैनोसो थाबाय थानाय नुयो बांसिन बाबाया मानो लाखिदों दे बेखौ आंखौ नुगोनसो आं माबोरै थांनो र' औ जायो बेबायदिब्लाबो जायो आंना गोसो खुसि जाबानो जागोन दे